बिनि नामखौ देरहासार होनो। ओमफ्राय नोंसोर फिसाजोनिया? जोंना सरेखा होनो। टाइटेला जोंना नार्जारि। हेल' गाइस, नोंथांमोनखौ निर्मल दैमारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। दिनैनि भिडिअ जाहैगोन तामिलनाडुआव खामानि मावनो थाहैनाय सासे 10 बोसोरनि हिन्जावसाखौ 30 बोसोर बैसोनि सेंग्राया माने लानानै खारदों। जोंनि बर'फ्रा गोबां बाहेरायाव दङ। नोंथांमोनहा सोरबाफोर नुसनबायोब्ला कन्टेक्ट नाम्बार होना होगोन। बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा फन हरनानै खिन्थाहरबानो जाबाय होननानै। बे जाथायनि सायाव कल रेकर्डिं हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव लाना फैदों। नोंथांमोनहा नायनानै खोनासंनानै बुजिलायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओरैबायदि जादों, माने बे सेंग्राया बे कम्पानियावनो थायोमोन नालाय। माबे जायगायाव? जायगाया तामिलनाडुआव। ओमफ्राय दाना बे सेंग्रायाबो खामानि मावखायो नालाय, मावो। दाना बिदिनो बेयावनो थायो आरो थानायालाय। बेचलार हौवाफोरबो दंखायो नालाय। दा बे हौवाफोर दंखाय आरो लेंहरनानै दा फैबाय। फैनायनि गेजेराव दाना जोंनि हौवाजोंबोथ' बिदा फंबाय अनलायोमोन नालाय। बिदा फंबाय अनलायो। दा बियो अननायनि गेजेराव जोङो बिदिनो साहा लोंबाबो जाबाबो, एखमबा ओंख्रि संबाबो, ओंखाम संबाबो जोङो होयोमोन आरो बे गथ'नो। बिदिनो आंखौबो बाजै बाजै होनबाय थायो। आरो बे जोंनि हौवाखौबो आदा आदा होनबाय थायो। आरो नानिखौबो नानि नानि होनबाय थायो। आरो बे मानसिया जोंनि फिसाजोखौ गोरलैनिफ्रायनो गावनो देरजासिम लोगो मोनखादों। बेसे गिदिर जाखोन फिसाजोआ? जोंना फिसाजोआ माबा जाबाय बैसोआ 11 बोसोर जाबाय। ओमफ्राय बै लांग्रा सेंग्रायालाय? लांग्रा सेंग्रायाथ' 30नि खाथियावनो थांबाय। 30? 30नि खाथियावनो थांबाय। ओमफ्राय दा बियो मा खालामखो? गावनि गोसोआव गाव सिरि सिरि गोसोथोनानै थाखुमाबाय थादों ना मादोंमोन। आंनि सिगाङावबो फोरमायाखै, बिफानि सिगाङावबो फोरमायनानै लायाखै बियो। आरो बियो मालाबाबो गोसोथोनाय बायदिबो बियो खाथियावबो थानानैबो मालाय बायदि मिनिलायामोनबो, एदावलायामोनबो, जंखायलायामोनबो बियो। खाथियावनो बियो थानो साहस हायि बायदि खालामखायोमोन बियो। बिदिनो जायो लोङो, ब्लद थाङो, ओंखारो, लोङो। बिदिनो साहाफोर लोंबाबो ओंखारलाङो। बिदिमोन आरो बे मानसिया। ओमफ्राय मा नाममोन? बिनि नामखौ देरहासार होनो। ओमफ्राय नोंसोर फिसाजोनिया? जोंना सरेखा होनो। टाइटेला? टाइटेला जोंना नार्जारि। ओमफ्राय अरिजिनेल गामिया अबेयावथो? आंना? नोंसिनिया जायखिया नोंसिनि गासिबो न'खरनिया? जोंनि गामिया? औ। हेल'। हजोंहाय जाहैबाय आंना सान्थिफुर, खुंग्रिं, सारागुरि। सान्थिफुर, खुंग्रिं, सारागुरि। ओमफ्राय बे सेंग्रानालाय? बे सेंग्राना दिखियाजुलिनि। दिखियाजुलि आबै सेन्टार थाइजौबारि गामिनो बिसिना। ओमफ्राय बेखौनो लांदों होनना गेरेन्थिखा आरोना? बेनो लांखादों। आंनो गासिबो नुजोबखाबाय। दाना मा खालामदों बेयो? दाना बिफायाबो हाथायाव थांदोंमोन। बिफाया हाथायाव थांदों, ओइदिन दरमा मोनदों, मार्केट खालामदों, बयबो थांजोबदों हाथायाव। ओमफ्राय दाना बियो मा खालामनानै दसेनि खोथा होनानै बियो लानानै थांखुमाबाय। आङो ओरैबायदिसो खोमादोंमोन। दाना बिफायाथ' हाथायाव थांनानै ओंखाम जानो होनबाय नालाय बे गथ'आ। बे गथ'आ ओंखाम जानो होननायखाय, आयै ओंखाम जानोसै होननानै बुंनायखाय दाना होनबाय, र' होमबालाय दसे थानानै जानोसै। नेलाहाय होमबालाय होननानै बुंबाय। फैदो होमबालाय जानोसै, आं ओंखाम खुरैनोसै होनबाय। आं ओंखाम खुरैनो हाबैगौ मानि मालाबानो बबे लामाजों थांखो फात्ताखौनो मोनासै। ओमफ्राय जोंनि रुमनि खाथिनि सासे मानसि हिनजाव दङ, फेमिलि मानसि, बेबो दरखंआवनो जिरायनानै दं। ओमफ्राय सासे सेंग्रा बेचलार दं, बेबो दरखंआवनो जिरायनानै दं। बेबो फात्ताखौनो मोनासै। दाना आङो ओंखामा खुरबाय, अबाव थांखो? फैद'। मा लायखो होनबाय आङो। मा लायखो? फैद' होनबाय थाबाय। मोना। दाना बे सासे बेस्रा गथ' गोनां हिनजावा दखानाव थांदोंदां होननानै बुंबाय। हाब मोनानानै मा दखानाव थांबावनांगौ होननानै फन लानानै नागिरनो थांबाय आङो। फन लानानै नागिरनानै थांबा
दाना थाब गोसोखांबाय आङो बे सेंग्रानि बेगा बिस्लारफोरनि रुमाव दंना गैया होननानै हाबनानै नायबाय आङो माबायानो गैला बेगानो गैला बेगानो गैला लांदां बावसो आङो सन्देह सानबाय खावनानै लांबाय ओमफ्राय डाइरेक्ट बिफानो मार्केटआव थांदों बिफानो आङो बे सेंग्रा बिस्लारनि फनजों आङो फन बुहोहरबाय नानिखौ खावनानै लांबाय होननानै खोन्थाहरबाय आङो बिदि जाहैबाय मोसा मोसि मालाबानो आं ओंखाम खुरनो रुमाव हाबगौमानिनो मालाबानो ओंखारलांबाय। ओमफ्राय न'फोराव खबर लादों दा सेंग्रानि? न'आवथ' खबर लादों लानाया बिमामोनहा दा र' केस बायदिसिना होथ'नो नाङा बिदि होननानै बुंदों आरो बिसोरो दा बिमा बिफामोनहा बिदि होनदों आरो। ओमफ्राय तामिलनाडु माबे जायगानिफ्राय गोमादों? तामिलनाडु बे माबा मा एरिया गोलैयोथाय बियो कम्पानिया दाराफाराम गोलैयो। माबाया बे एरियाया दाराफाराम गोलैयो ओमफ्राय जोंनि कम्पानि थारा माबा थांगाफाराम होनो नामा थांगाफाराम। ओमफ्राय दा नोंसोर मा लुगैदों मोनफिननो लुगैदों आरो ना? जोंथ' दा मोनफिननो लुगैनायखौथ' नागिरदों जोंनो दा गथ'खौ नांगौ जों उन्दै मानसि दा जों गथ' होननायखायसो जोङो गथ' होननानै मिथिनाय जोंनिनो खांनाय बानाय गथ'खौ जोङो बिदि हाखु दाखु जों बिदिबो बिलाइनोबो सानाखै जों बिदिबो हरनोबो सानाखैमोन आरो जोङो बिदिबो गोसोआवनो फैखायाखै बेबायदि हरनो होननानै। जुदि बे गथ'आ गिदिरमोनबा हाबा जानायनि थायोमोनबा जोंबो इसेबां मानि टेनसनबो लायामोन। माखासे खिनि गावसिनि मानसि न'खरनि मानसिया बेनो होनो गोसो बेनो होनो गोसोनि थाखाय दा बेनि गेजेराव बिसोरो दोनखुमालायनायनि थाखाय जोङो मोनाखै बिदि जादों। दा उन्दै गथ' आंनोथ' बे गथ'खौ नांफिनगौ दा बिमा बिफानि सिगाङावबो होनहरदों जोङो आंनो फिसाखौ बरननानै होनांगोन नोंसोरो नङाबा आं नेला आं केस होनोसै होननानै बुंहरदों। बेबायदि जागोन दे खोथा ओमफ्राय बाहायहरदों। सोरबाफोर नुयोबाथाय नोंसोर लायगोन आरो ना? औ लायगोन आं लायगोन। दे आं होमबा लायगोन आं जुदि गावसोरो उनाव मोजां मोनलायदोंबा मोजां मोनलायनानै थारदोंबा जुदि नेनानै लाङोबा बे उननि खोथा नाथाय आङो बेबायदि उन्दै समनि बैसोआव आं होथ'वा होननानै आंहा बेहाय टारगेट दङ।